गावनि बयखौबो गोजोन हामलायहरनाय लाइभ दसे रायजो राजा नोंथांमोन एसे गोजोनलायहरनाय थाबायनाय गैयालै जोंनियाव बैसागुआनो जाया ओंखायनो आर'नाइ गाननानैसो बेरायलाबायदां ओरैनो गोदाव सोरावनो सोर सोर दङ सोर सोर गैया नायनोसै एसे दिनै बैसागुनि दसे ओरै राउन्ड खालामनानै फैनांगौ बेलासिनि थाबायथावथावनो सोरबा दंबा मोजां जागौमोन रायलाय होनलाय खालामनो दा रावबो गैला गोजोननाय हामलायनाय बयखौबो बैसागुनि नङा होमबा गुदुं गुसु जोबनायाथ' जोबाखै होमबाबो लाइभ होनांगौ जायोना बयखौबो गोजोनलायहरनायनि बाय बाय सोरबा लाइक होदों होनायालाय अननानै सोर जाखो क्रिकेटबो नायनांगौलै बेंगलरजों माबाजों दं दिनै चेन्नाइजों खाथि खाथि जोंनिया एसे साफा नुदोंना दिनै बारा बेलासि जायाखै मोनाथबावआसो जोंथिं साइसफोरखौ बारा मोजां नुवा खोमसिसिखाय बयखौबो बैसागुनि गोजोन हरनाय जाबाय माबायाव फख्रियाव फैनायनि थाखाय नङा होमबा देखो बिहु का कुछ कांग्रेचुलेशन दे रहा हूँ सबको आसाम में उधर ही देखता है उधर कोई नहीं देखता बात गोरबो बिखा खामग्लिनाय हामग्लायनाय बयनोबो गोदाव सोराव बेरायलागासिनोसो दं माथो नोङो एक्सारसाइस रा एसे खट बेलथाय बाक्सानि नामा नोंथाङा बोरै बोरै सोर सोर मा जाखो सोरबा नायबा कमेन्टआव लिरनानै दोनबानो जाबाय बैसागुनि गोराननो बैसागुनि सिरिसो जोंथिं नै रावबो दामाखैबो देयाखैबो मैयाबो दसेल' नुजानो मोनबाय बैसागुनि दिनैथ' आरो गैया दिनै बैसागु बैसागुल' होनबाय थागोन आङो लाइभआवबो बैसागु आर'नाइ गानलायनायनि बैसागु बैसागु नांदोंना गोसोफोरखौ बयबो बैसागु नांजोबदों मानसिफ्रा जों हले लोङा जाया मानसि नालाय बारा एसेजोंनो रंजायो आरो मा सावलायखोरा मैला सावलायबाय नै जोंना माथो गारि पार्किं गारि गेरेजा जाबाय नै माबाफोरासो फैलायबायलै जोंना दसफ्रासो नै आंनाव हरफ्राङाबानो जाबायलै बैसागुनि खम दा सिखारनो हालायि जानानै दं बे सोरबा सोरबा मानसिफ्रा बारा लोंला जाला दाब्रायला दाब्रायलि खालामाबा मोजां नङा होमबा ओरैनो नियम मथे खापनैसो लोंबानो जायो जौ गिसिफोरखौ गोजोननायनि आन्था दानि जुगावलाय आरो लोंनाय जानायाथ' जाबायानो थाखाय सामफ्रामबो बैसागुखा जोंनिया आरो सोरबा सोरबा दंबावोमोनबा मोजांसिन जागौमोन लाइफआव रावबो फैथारा माथो मोनाहां जाबाय नै जोंथिं मोनाबाय बड'लेण्डआवसो मोनागोना मोनायाखै जाखो जोंथिं हले मोनाबाय बैसागुनि बयबो बैसागु बैसागु नांलाजोबथारदोंसै बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ गाঁৱত কেনেকুৱা ফোন কৰিছিনে কৰা নাই গাঁৱত ফোন কৰিছিনে কৰা নাই বিহুৰ নামত কৰি এনেইতো ডেইলি बैसागु হয় रावबोआनो गैथारा बैसागुनि सोर सोर मा लाइभफ्राव
एसेफोर फेनानैबाबो नुजाफैबा मोजां जागौमोन। हारसिं बैसागुआ जोंना जोब्बाय मैयानो बिदाय एबार मैया बैसागु फालिबाय ओमफ्राय बिदायाव जाबावनोसै र' खनसे बैसागु बिदायनो। बाहेरायाव थांनाय जायाखै बिसोरनि बैसागु जायाना जोंहा रुमावनो जादों रंजा बाजा गोजोननो माबानो मा होनो बिदिखौ एसे एसे सिथोब सिथोब होनो आरो बिदिखौ। सोर सोर दं नायनि र' बैसागुनि रावबो फैथारा सोलाबा सोलाबनायाथ' मिथिखायो जों बैसागु बोथोरावलाय अबाव लाइभ फैनो लाइभआव फैनो सोलाबनो। बोरै जाखो बैसागु बोथोरालाय कि हल बैसागुआनो जोबथ'वाखैमोन फोजोबनांगौसो जालायलांबाय बैसागु जोबाबाबो उफायानो गैला। नैबाव दसे जिरायनि र'। बैसागु बोथोरालाय माला जोबबावनांगौ जाखो माइब्रा सोमनायाबो जोबगलांबाय बैसागुआव एसेल' मोनलोंगारबाय। ओरैजाय फाननानैसो ओरैजाय बानायनांगौ होमबासो मोजां नुयो सेंग्रा गोरलैनि। हाब गरमाथ' नायजाया बैसागुआव जोंथिं माबायदिथाय अखा हायाखै देग्लाय मोजां जाहोबाय दे रायजोफोरखौ नङाबा प्रट्रेक बोसोराव जोंना मागिबाथाय दुद्रुलायनायसै दानसेयानो बैसागुआनो माबा लाब्रा दानसो जायो जोंनिया। देग्लाय अनबाय बोसोरनै बोसोरथामसो जाबायना थांनाय बोसोरावबोथ' खम जारला बेयावबोथ' स्टार्टआ बैसाग मासनिफ्रायनो बोसोरसे अखा हादोंना डिसेम्बर जानुवारिसिम हादों बेयाव एसे एसे नागारबा सप्तासेल' नागारनाय जादों। औलै आरो हाबाथाय हाबाय नागारनाय नंलासो जोंनियाव होमबाबो बैसागु बोथोरखौ जाहोगबाय बहुद बहुद गोजोननाय बोथोरनि थाखायबो। रंजा खावजा नङाबा अयनाय खालामनाय जाथारोना दाख्लैबावै फैनानै बुख्रुबलांबाय। औ सोर जाखो सिनायला माथो हाय होनहरबासो सिनायगौमोन बैसागुनि गोजोनथों जेरैबाबो मानसिफोर दङ जिरायदों नै जमा जमानो। बैसागु पार्टिया जोंना बैसागु पार्टि मैयानो गोगोम जाबाय जुमाय गिसिबो गैया माबो गैया माइब्राबो गैया माबानि भुटाननि माइब्राजोंनो सोलिनांबाय गैया गोजाजोंनो एसे बोथोरनि मथे मोसानायफोरखौ लागायदों र' होमबाबो एकदम फेसबुकआवबो लागायदों ओमफ्राय इउटुबावबो होनानै दोनदोंमोन आङो एसे रंजासारनायखौ बैसागुनि गोजोनथोंसै दे रायजो राजा बाय बाय।